नंगौ नैबे समाव आङो बड'लेण्ड बुब्लि जानानै एस.के. बसुमतारी बे समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सापागुरि हालाम बे कख्लाबारि गामियाव दंफैयो आरो आं नैबे दिनै कख्लाबारि गामियाव फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय बावैसो सिगां बर' रेबग्रा जथुमनि मोनसे गाव लिरनाय बिजाबनि माखासे माने बान्था होनाय जादों। बे बान्थायाव जोंनि बे कख्लाबारि हालामनिफ्राय सासे मुंदांखा लाइमोन लिरगिरि सुरेश ब्रह्म बिथाङा खन्थाइगिरि गांसे खन्थाइगिरि बान्था मोननो हादों। बे मोननायनि सायाव जोङो बिथां सुरेश ब्रह्मजों जोङो बे समाव मोगा मोगि लागोन। बे समाव जों नोंथांखौ लोगो मोननानै गिबियाव जों नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायनाय जाबाय आरो लोगो लोगोनो बे समाव जोङो नोंथांखौ गिबियावनो गावनि आबुं सिनायथिखौ थाखाय खावलायबाय। आंनि मुङा सुरेश ब्रह्म, आं कख्लाबारि गामिनि आरो जिल्लाया जाबाय बाक्सा। नोंथाङा जिथु दाखालि साननैसो सिगां बर' रेबग्रा जथुमनिफ्राय खन्थाइगिरिनि मोनसे बान्था मोनबाय, बेनि सायाव नोंथांखौ आं फंनैसो बुंनो खावलायबाय। गिबियावनो आं बर' रेबग्रा गौथुमसिम रोजा रोजा साबायखर थाबाय नैबे बान्थाखौ आंनि मुङै सायख'नायनि थाखाय। आंनि मुङै प्रबिन बरगयारि थुनलाइगिरि बान्था, बेखौ बिथांमोना सायख'ना होदों। नोंथाङा फोरमायनो हागोन नामा जे नोंथाङा मा खन्थाइ बिजाबखौ बा मा बिजाबखौ लिरनानै बे बान्थाखौ मोननो हादोंमोन? आंनि खन्थाइ बिजाबा जाबाय नैथि खन्थाइ बिजाब नों अख्रां आं बुहुम। बे खन्थाइ बिजाबनि थाखाय आंनो नैबे बान्थाखौ होनाय जादों। गिबि खन्थाइ बिजाब हिसाबै दंमोन एक्रस्टिकनि खबाम आरो बेयो नैथि बिजाबमोन। नोंथाङा सिगांनिफ्राय जागायनायनिफ्राय दिनैसिम माबायदि खन्थाइ बा थुनलाइनि सायाव माबायदि आखाइ होबोदों? बे बुब्लियाव आं गिबि सोरजिजेननायानो जाबाय खन्थाइजों जुरिग्रोनाय जादों। बेनिफ्राय सम सम सुंद' सल'फोर लिरोमोन। बांसिन खन्थाइखौनो लिरनाय जायो आरो दासिमाव। नोंथाङा माब्लानिफ्राय बा बेसेबां इयार्सनिफ्राय नोंथाङा खन्थाइ सोरजिनाय बा थुनलाइ सोरजिनायाव बाहागो लाबोआ? दा थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव आं उन्दैनिफ्रायनो खन्थाइखौ एसे लिरोमोन आरो जिखिनि लिरोमोन बे फोसावजाथावथाव बायदि खन्थाइ नङामोन। दा बेबायदिनो गोबाव बोसोर द्रप जाबोनानै थाबोनानै फुंखा थुनलाइयारि जि गौथुम बे जोनोम जानायनि एसे सिगाङाव आं खायसे खन्थाइफोर आरो सुंद' सल'फोर लिरदोंमोन आरो बेबायदिनो जेथिया फुंखा थुनलाइयारि गौथुमा जोनोम जाबाय, दा बेनिफ्राय लिरनाया जि राफोद जाबोदो आरो लोगो लोगोनो आं एक्रस्टिकनि खबाम मुंनि दोंसे एक्रस्टिक खन्थाइ बेखौ फोसावजेनदो आरो बिनि उनाव नैथि खन्थाइ हिसाबै आंनि नैबे बान्था मोननाय नों अख्रां आं बुहुम खन्थाइ बिजाबखौ फोसावदोंमोन आरो नैबे समाव 2020 दा बे मायथाइयाव आङो सानस्रिनि बेन्दोंआव जिउनि सावगारि मुंनि दोंसे खन्थाइ बिजाब साफायना दिहुननाय जादों। दा साफायनो गोनां दंबावो, आं नैबे समाव बुंथ'नाय नङा। बिथाङा गावनि सुजुनाय, गावनि बान्था मोनलांनाय, गावनि जागायनाय जिखिनि थुनलाइनि बुब्लियाव गावनि जागायनाय बिनिफ्राय लानानै जोबजासिम जिखिनि फोरमाय बिथांजों साबायखर। आरो जों बे समाव बिथांनिफ्राय मिन्थिगोनदि नोंथाङा जिहेथु बर' रेबग्रा गौथुमनिफ्राय बान्था मोनबाय, बेनि आन्दोआव नोंथांनि बुंथिया मा जागोन? दा बेयाव बान्था मोननायनि आन्दोआव ओरैनो थुनलाइ सोरजिनायनिनो मोनसे फिथाइ हिसाबै साननो हायो। जोबोर जिखिनि सम मोनो, जिखिनि माबा मोनो, गोब्राब नाजानायनि गेजेरजों जिखिनि सोरजिबाय, दा बे सोरजिनायाव आंनि जि खन्थाइ, दा बे खन्थाइ बिजाबा बान्थानि थाखाय मोनथावथाव, बान्था सायख'जाथावथाव हिसाबै फैदो। आं बेनि थाखाय गोजोननाय मोनदों। आन्दोआवथ' जिखिनि जायफोर आंखौ थुलुंगा होबोबाय सोरजिनो, दा बिथांमोननिसिम आं साबायखर बावनो लुगैयो आरो बे थुलुंगाजोंनो आं दिनै नैबे थासारिसिम सफैनो हादों। बिथांसिम बे समाव आरो साबायखर बावहरबाय आरो लोगोसेनो जों बिथांनिफ्राय मिन्थिना लाबावगोनदि नोंथाङा आथिखालनि सोलिफुनाय लाइमोन थुनलाइगिरि, लाइमोन लिरगिरिफोरनि सायाव माबायदि बिहोमा होलांनो सानो? बिहोमा हिसाबै आंहा एसेबां बिहोमा होनो हानाय गोहो गैया, थेवब्लाबो आं लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ बुंगोन जे जायफोरा दिनैसिम थुनलाइ सोरजिनो
आखायाव लादों आरो सोरजिनो होननानै ओंखारबोदों बिथांमोना जि बान्था आरो गुबुन जेबो मुलाम्फाखौ लुगैयाबालासिनो अरायबो गावनि सोरजिखो लाइक कमेन्ट ससियेल मिडियायाव लाइक कमेन्टखौ लुबैयाबालासिनो अराय सम थुनलाइ फारसे सोरजिलांबाय थायो आरो गावनि सोरजिनायखौ थाबथा होआबालासिनो अराय सम बोहैहोबाय थायो आं बेखौनो हास्थायो। जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ जेनेबा आसाम गौरब भाषा बायदि थुलुंगा बान्था होयो बे समाव नोंथाङा बिटिआर सोरखारनि सायाव माबायदि बुंनो सानो बिथांमोननिफ्राय नोंथाङा बेफोरबायदि माबा मोनसे स्केम लिरनायनि सायख'थाय बा थांनो सोरनिफ्रायबा अनसुंथाइ महरै लादोंमोन ना गावनो माबा मोनसे खालामनानै बे रांखिनिखौ बख'नानै नोंथाङा बिजाब सुजुदोंमोन? ओरैनो आङो जि समाव साख्रि जाथ'गोन बे समावथ' आं खालि लिरोल'मोन आरो जेबो साफायनायनि जेबो माबा गैयामोन मानोना बे समाव रांखान्थिनि हालोदानो गाज्रिखामोन न'खरनि जि अबस्था दा बियो फ्राय गोरिबमोन आरो राननाय अबस्थायावनो थायोमोन। दा बेबायदि अबस्थायावनो आं भेन्सार स्कुलाव हाबदोंमोन आरो हाबनानै जोबोर खस्थ'नि गेजेरजों जिउखौ बाबेन होबाय थादोंमोन आरो बाबेन होखांनायनि उनाव जिथिया साख्रिया जाबाय अब्लासो आं नैबे 2018 मायथाइनिफ्राय आंनि गिबि बिजाबखौ साफायजेनदोंमोन आरो। बिथांनिफ्राय जों मिथिना मोनबाय बिथाङा गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथाङा खाथिबोदोंमोन गंसे भेन्सार स्कुलाव आरो बिथाङा बै समावबो गावनि खस्थ'जों बिजाब सुजुदोंमोन आरो लिरनायनि फारसे बा थुनलाइ सोरजिनायनि फारसे बिथाङा गोबां खस्थ' खालामदोंमोन। बिथाङा बे समाव बर' हारिनि लाइमोनफोरखौ जौगाजानो लुबैदों थुनलाइनि बिथिङाव जोबोर खम नुनायनि थाखाय बिथाङा बे लाइमोनफोरखौ थुनलाइ फारसे आगान होबोनो थाखाय बे समाव लुबैदों। दा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिसिम बिथाङा गावनि बेसेन गोसा समखौ होनानै जोंजों बे दान्दिसे मोगा मोगि आयदायाव बाहागो लानो थाखाय बिथांसिम साबायखर थाबाय। गोजोन्थों। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।